Duar चिराङाव मोनसे नखरारि गेवलां मेल हिसाबै जों बाहागो लाफैदों आरो बेयाव 27 नखरा दुलाय बर' फरायसा आफादा ओनसोलाव गोबां जोङो बायदि जोंनि बिथांखिफोरखौ लानानै बेवहाय रायजोखौ लानानै जों सावरायनायनि मोनसे खाबु लादों। बिदिनो जोङो सोलोंथाइ आरो जोंनि गेजेराव समाज बिथिंखौ लानानै गोबां जोंहा बेयाव रांखान्थि जौगानांगौनि थाखाय बायदि बिथिंखौ बेवहाय सावरायनायनि मोनसे खाबु जादों आरो बिनि गेजेरजोंनो जों खावलायगोन जे दिनै दादगारि एबा नैबे हाथिसार ओनसोलजों लोगोसेयै जोंनि समाज बिथिं आरो सोलोंथाइ बिथिङाव जोंहा मैखोमै बेवहाय गोबां जेंनाबो दङ आरो बेखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादा BTR गोरोबथानि गेजेरै जोङो 6.3 नि गेजेरजों सानस्रिनि जेंना फोजोबनायनि थाखाय दिनै मैखोमै जों खामानि मावनायखौ नागाराखै आरो बेखौ जाफुंसारनांगौनि थाखाय जों दिनै सरकारखौ नारसिनबाय थादों। फारसेथिं जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोंनि बिमा बिफा दिथागिरि फोरोंगिरि आरो गासै समाजनि सुबुंफोरखौ जों खावलायगोन जे जोंनि नैबे ओनसोलनि फरायसाफ्रा जोङो खस्थ'यैब्लाबो जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जिउआव जाफुंसार सुबुं जानो थाखाय जोङो दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगौ। फारसेथिंजाय जोंनि गेजेराव समाज बेरेखा आरो समाज बेरेखा खान्थिखौ फोजोबनो थाखाय जों जयै खामानि मावनांगौनि थाखाय जोङो साखाफारा जानांगोन। जोंनि ड्राग्स जौ जुवा आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय हिउमेन ट्राफिकिं जानाय मानसि गोमानाय नैबे ओनसोलाव गोबां माने बेबायदि गोग्लैसोनाय माखासे थासारि फैदों आरो बेखौ लानानै जोङो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय मैखोमै मावथिग्रा नैबे हालामाव रायजोनि गेजेराव खामानि मावनांगौ दं आरो बेखायनो जों रायजो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नैबे फेग्रा मुवा ड्राग्सआ बिसेसके गोदान गोदान महरै जायगा लागासिनो दं आरो समाजनि गुबुन गुबुन बेरेखा जोनोम होगासिनो दङ, समाज बेरेखा खान्थि जोनोम होगासिनो दङ। न'खरनिफ्राय लानानै समाज बिथिङाव रांखान्थि आरो गुबुन बिथिङाव बिथांमोनहा बायदि थासारि सोमजिगासिनो थायो। दा बेखायनो जों खावलायो जाहाथे जोंनि नैबे जथुम्मानि गेजेरजों मोनसे मेसेज थाङो जे जोंनि समाजाव गासै समाज बेरेखा खान्थिखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जों जथायै गसंनांगोन। जौ जुवानि थाखाय जों अरायसम गसंलांगोन, बेनि हेंथायै जों गसंलांगोन। मानो होनोबा बे समाजनि मोनसे मोजां खान्थि नङा, जाय मोजां मोनसे खान्थियाव लांनो थाखाय गोबां हाबाफारि मावनांगौ दं। आबाद बिथिं बायदि बिथिं फालांगि बिथिङाव दिनैहाय फेहेरनांगौनि थाखाय बर'फ्रा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बेनिखायनो दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों जों मिजिंथियो इयुनाव जाहाथे बर'फ्रा मैखोमै रांखान्थि बिथिंखौ नोजोर लानानै जों दावगालांनो हायो। दिनै भारतआव गिबियाव 1 नाम्बारा जाबाय गोदान रायजो सोरजिनायनि जेबो बिथांखि गैया। फारसेथिं नैबे बड'लेण्ड ओनसोल क'क्राझार चिरां जायजों जेराव दङ आथिखालनि BTR हालामा भारत संबिजिरनि 6थि फारिलाइयाव मोनसे खुंथाय गोहो लानानै दिनैसिम माने 20 बोसोराव आगान होबाय आरो बेखौ लानानै दिनैनि समाव बबेबा गोदान रायजोजों सरजाबनाय बबेबा सोरबा लांनाय बे खुनुदिन जानो हाया। मानो होनबा बे अलरेडि मोनसे टेरिटरियेल मोनसे एरिया मोनबाय जाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जाबाय। बे रिजना मोनसे खुंथाय गोहोआव गभर्नमेन्ट दं, काउन्सिल गभर्नमेन्ट दं, बिनि चिफ दं, EM दं, गासै सरकार साबजेक्ट्स दं जोंहा 39 दं आरो गोदान साबजेक्ट एड जानो थांगासिनो दं। दा बे मोनसे खुंथाय थानायनि गेजेराव खाथिनि रायजोनि बबेबा मोनसे रायजो दानो नागिरनायाव दिनै जोंहा माने बेवहाय जेबो गिनांगौ गैया आरो बेवहाय रायजो गोदान जानोबो थांनाय नङा। बेयो मोनसे प्रपगेन्डा जानानै दं आरो बेखायनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बड'लेण्ड हालामनि रायजो बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बिनि फारसे जेबो जोंहा गोनो गोथो जानांगौ गैया। जोंहा अदेबानि बड'लेण्डआ BTR हालामा दिनै गहपुर हालामसिम, सिमलुगुरि, लखिमपुरसिम जों गोलाव मोनसे ओनसोलखौ दिनै BTR हिसाबै मोननो थांगासिनो दं। बिसोर जोंनि थाखाय देरसिन दिनैनि समाव नेनानै थानायनि गेजेराव देरसिन मोनसे फिथाइ थाइनो थांगासिनो दं।